माखासे गसंनानै खौसे था, ओरै खौसे था दे। एसे लासै लासै। गसंनानै था खौसे। नोंसोरना क्लास 7? ओरैना क्लास 6। बे क्लास 7नि सार, क्लास 7 बे क्लास 6। नै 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 मालाय क्लासाव थांबाय, गाव गावबागाव क्लासाव थादो दे। दे बाखि इयावनो थाजोबदो, नोंसोर इयावनो थाजोबदो। साबेसे दं नोंसोरनि क्लासाव? रल नाम्बार सेया सोर? नों मा जागोन? जानायनि थांखि दं नोंहा? मा थांखि लागोन नोङो इयुनावहाय? मास्टार जागोन ना इन्जिनियार जागोन ना डक्टर जागोन ना पाइलट जागोन ना मा जागोन? ना साइन्टिस्ट जागोन ना पलिटिसियान जागोन? थांखि, जिउनि थांखि। आंनि जिउनि थांखिया होनना फरायनो मोनदों दा? मोनाखै? जिउनि थांखिखौ फरायनो मोनदों? लेखा फरायनानै मा जागोन मा? नोंलाय, नों मा जागोन? आर्टिस्ट। आर्टिस्ट। आखाइ खब। नोंलाय? आं डक्टर जागोन। डक्टर। नों साइन्टिस्ट। साइन्टिस्ट। नोंलाय? फोरोंगिरि। फोरोंगिरि। खुलुमबाय। फोरोंगिरि। डक्टर जागोन। गुड। फोरोंगिरि जागोन। नों डक्टर जागोन। नोंलाय? नार्स। गुड। नोंलाय? आं इन्जिनियार जागोन। इन्जिनियार जागोन। न' लुग्रा जानांगौलै, बिराद गिदिर गिदिर बिल्डिं ना, बिराद मोजां मोजां खामानि मावनांगौ दं। दे, ओमफ्राय इन्जिनियार। नोंलाय? इन्जिनियार। डक्टर जागोन। नोंलाय? डक्टर जानो, इन्जिनियार जानो, साइन्टिस्ट जानो साइन्स फरायनांगोन दे। होमब्ला साइन्स फरायनांगौबा दानिफ्राय नोंसोरो बिगियानखौ आरो सानखान्थिखौ बिराद मोजाङै फराय दै। बाखि फराखौबो फराय, बड'खौबो, ससियेल साइन्सखौबो, हिन्दीखौबो, गासिबखौबो मोजाङै फराय। खिन्थु जाय जायफ्रा डक्टर जानो, साइन्टिस्ट जानो, इन्जिनियार जानो गोसो, बिसोरो मेथ्सखौसो साइन्सखौसो मोजां फरायसिननांगौ। मुखास्थ' खालामजोबखानाय माने। बेलासियाव खै घन्टा फरायो नोंसोर? बेलासियाव? फुं बेला फरायो दा? दानिफ्रायनो फराय। दानिफ्राय फरायबा नोंसोर रावबो लाखिनो हाया दै। मोजाङै फराय। स्कुलखौ जों बानायगोन ना लासै लासै। दे दे। क्लास 8बो दं नोंसोर? नोंस्रा बेयाव थांजोब्बाय। सोर सोर क्लास 8 दं? बेयाव थांजोब्बाय। आखाइ थिखांबाय। अ, क्लास 8नि जिरायदो दे। माखासेया। माखासेया मानो थाथ'माखै? माखासे जिरायदो। दावखोजाबावो ना, उनावसो जोङो थाखोमाबाय। लाइन लाइन था, लाइन लाइन था। ओइ, मानो थाखोमादों नै सासेया? बै थाखोमाग्राया। रल नाम्बार 1आ सोर? क्लास 8 ना? मा नाम? रिमि। रिमि मा लिरो? बसुमतारी। बसुमतारी। नोंनि जिउनि थांखिया मा? आया, लाजियो गावस्रा। जिउनि थांखिखौ फरायाखै नोंसोरो? नों मा जानो नागिरदों? ना आगै बाग्रासो जागोन आं? हा? दे बुंलाय, मा जागोन? रल नाम्बार 2 सोर? आखाइ थिखां। मा जागोन नों? आया, दे। डक्टर जागोन। नुदों बेसेबां पालुवान गोसोआ। गोसोआ बोलो गोरा जाथारनांगौ। जेखियानो जायाथों, नोंसोर मा क्लास? 6। क्लास 6 ना? बेन्स गैया नोंसिना? जायखिजाया मोजाङै फराय दे। दाथ' जोंनाथ' बर'फोरनाथ' जानो गैयै, जोंबो जानो गैयै न'खरनिसो खामोन। आंबो बर' मिडियामावसो फरायनाय। जों बेयाव गासैबो बर' मिडियामाव फरायजोबनाय गोजाखा। मेंनो नाङा। आन्दायनो नाङा, रावखौबो गिनोबो नाङा। नोंनि लामाजों नोङो थांबाय था। नोंनि लामाया मा? फरायसानि लामाया मा? फरायनाय। नंगौना नङा? फरायसानि लामायानो जादों फरायनाय। फरायनानै मा दानाय? इयुन जिउ दानाय। इयुन जिउ दानायानो जोंनि थांखि। नंगौना नङा? अख्राङाव बिरनो गोसो जायोना जाया? जायोना जाया? नों मालाबा दंफां सिङाव हारसिं जिरायना थानाय दाउ बिरनायखौ नुबा आंबो बिरगौमोन होनना गोसो जागोन ना जाया? बिरनो गोसो जानांगौ मानसिया दे। एखे गोजौआव थांनो, गोजौआव दावखोनो मालाबाबो मालायनि हेव मानिनाङा। नों गावखौनो गोरों होननानै सानना लानांगौ, फरायबाय थानांगौ। आरो फुं बेला सानफ्रामबो खमब्लाबो 4 घन्टा फराय, खमब्लाबो। जोङो भेन्सार स्कुलाव फरायनायबाबो, आंबो भेन्सार स्कुलावसो फरायनाय। भेन्सार स्कुलाव फरायनायबाबो मानसि गिदिर जानो हायो। सोरबाया डक्टर जानानै थांबाय भेन्सार स्कुलाव फरायनाय, इन्जिनियार जानानै थांबाय। उपेन बर' होननाय आगोलनि कामरुप जिल्लानि बर'नि गिबि IFS, Indian foreign service pass जानाय बे मानसिया आसामिस मिडियामावसो फरायनायमोन भेन्सार स्कुलावहाय। जोंबो हायो ना? दे, थिग दं दै। सारखौ सिनायदों ना? सारखौ सिनायदों? सारा सोर सिनायदों ना? सिनायदों। सोर सारा? फेरेंगा। सार मानसि गिदिरफोर हाबफैयोब्ला ओंखारफिनोब्ला thank you सार होननांगौ। ओइ मानो थाखोमादों नै सासेया? रोल नाम्बार 1 सोर? क्लास 8 ना? मा नाम? रिमि। रिमि मा लिरो? बसुमतारी। नोंनि जिउनि थांखिया मा? आया, लाजियो गावस्रा। जिउनि थांखिखौ फरायाखै नोंसोरो? नों मा जानो नागिरदों? ना आगै बाग्रासो जागोन आं? हा? दे बुंलाय, मा जागोन? रोल नाम्बार 2 सोर? आखाइ थिखां। मा जागोन नों? आया, दे। डक्टर जागोन। नुदों बेसेबां पालुवान गोसोआ। गोसोआ बोलो गोरा जाथारनांगौ। जेखियानो जायाथों, नोंसोर मा क्लास? 6। क्लास 6 ना? बेन्स गैया नोंसिना? जायखिजाया मोजाङै फराय दे। दाथ' जोंनाथ' बर'फोरनाथ' जानो गैयै, जोंबो जानो गैयै न'खरनिसो खामोन। आंबो बर' मिडियामावसो फरायनाय। जों बेयाव गासैबो बर' मिडियामाव फरायजोबनाय गोजाखा। मेंनो नाङा, आन्दायनो नाङा, रावखौबो गिनोबो नाङा। नोंनि लामाजों नोङो थांबाय था। नोंनि लामाया मा? फरायसानि लामाया मा? फरायनाय। नंगौना नङा? फरायसानि लामायानो जादों फरायनाय। फरायनानै मा दानाय? इयुन जिउ दानाय। इयुन जिउ दानायानो जोंनि थांखि। नंगौना नङा? अख्राङाव बिरनो गोसो जायोना जाया? जायोना जाया? नों मालाबा दंफां सिङाव हारसिं जिरायना थानाय दाउ बिरनायखौ नुबा आंबो बिरगौमोन होनना गोसो जागोन ना जाया? बिरनो गोसो जानांगौ मानसिया दे। एखे गोजौआव थांनो, गोजौआव दावखोनो मालाबाबो मालायनि हेव मानिनाङा। नों गावखौनो गोरों होननानै सानना लानांगौ, फरायबाय थानांगौ। आरो फुं बेला सानफ्रामबो खमब्लाबो 4 घन्टा फराय, खमब्लाबो। जोङो भेन्सार स्कुलाव फरायनायबाबो, आंबो भेन्सार स्कुलावसो फरायनाय। भेन्सार स्कुलाव फरायनायबाबो मानसि गिदिर जानो हायो। सोरबाया डक्टर जानानै थांबाय भेन्सार स्कुलाव फरायनाय, इन्जिनियार जानानै थांबाय। उपेन बर' होननाय आगोलनि कामरुप जिल्लानि बर'नि गिबि IFS, Indian foreign service pass जानाय बे मानसिया आसामिस मिडियामावसो फरायनायमोन भेन्सार स्कुलावहाय। जोंबो हायो ना? दे, थिग दं दै। सारखौ सिनायदों ना? सारखौ सिनायदों? सारा सोर सिनायदों ना? सिनायदों। सोर सारा? फेरेंगा। सार मानसि गिदिरफोर हाबफैयोब्ला। ओंखारफिनोब्ला thank you सार होननांगौ।